गासैनिसिमबो खुलुमबाय गासै डेन्सार्स बिथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आलायारन फाउन्डेशना बड'लेण्ड ओनसोल आरो आसामनि डेन्सार्सफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु लानानै फैदों आलायारन फाउन्डेशना स्टेप अफ बड'लेण्ड मुंनि मोनसे सल' डान्स कम्पिटिशन खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों जायनो बे कम्पिटिशनावहाय फार्स्ट विनार जानो हागोन बिथांनो ट्रफिजों लोगोसे प्राइज मानि 51,000 होनाय जागोन आरो जायनो सेकेन्ड विनार जानो हागोन ट्रफिजों लोगोसे 31,000 प्राइज मानि होनाय जागोन आरो जायनो थर्ड विनार जानो हागोन बिथांनो ट्रफिजों लोगोसे 15,000 प्राइज मानि होनाय जागोन बे डान्स कम्पिटिशननि अडिशन्सआ 14 डिसेम्बर 2025 निफ्राय जागायगोन बे डान्स कम्पिटिशनाव बाहागो लानो थाखाय बेनाराव होनाय बारक'डआव स्केन खालामनानै अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एबा अन द स्पट अफलाइन रेजिस्ट्रेशन खालामनोबो हागोन आरो माबाफोर मोनथिनो गोनां दंब्ला बेनाराव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन So hurry up dancers show your talent and moves एसेनोसै गोजोन्थों